morning guys, जोङो माबायाव फैदों बिरा सिनेमायाव नायनो फैदों आरो जोङो गादार 2 लोगोफोरा नै गारिखौ हाबफैबाय पास खालामबाय आरो गारिखौ जोंना ओमफ्राय जा दं बाहेरायाव थांदों माखासे दा गुमै दं फैदों आरो दिनै फार्स्ट आंनि आरो सिनेमा इन्जय खालामनाय माबायदि नायमोन आं नायफेराखै आरोना सिनेमा ओमफ्राय दिनैसो नायनो फैदों आरो गादार 2 नायनो फैदों जों गादार 2 पार्क खालामबाय नै गारिखौ बेयाव जोङो पार्क खालामबाय बिनिफ्राय थांसै जा दं पार्किं खालामग्राफोरा नै पार्क खालामजोब्बाय अ माय गड नायग्राफोर बिसोर जों सेकेन्ड श' गादार 2 नायनोसै एबार जाय नायदों कमेन्टआव होदो लोगोफोर सोर नायदों आंथ' दिनैसो फार्स्ट नायनो फैदों हाबबाय फैबाय आरो नायग्राफोरा बेयाव गथ'फोरबो गेलेनो हायो आरो टाइम पासनो हिसाब क्राउड दं हाबबोबाय आरो जोङो फिल्म नायनोसै ना गादार 2 बेयाव ना हा सोलाय नङालै हाबबोबाय जोङो लाइन फैबाय जिरायनोसै दसे मानसि दंलै काउन्टाराव दं जों एडभान्स फैनायखाय जिरायना दं आरो टाइम पास खालामदों गुमैया उन्दुनो ओंखारदों टेन्टआव उन्दुनानै दं मा होनदों नों उन्दुवाखै उन्दुनो ओंखारदों टेन्टआव बेबायदि नुदों 5:15 जागोन फिल्मा लोगोफोर बेखायनो जोङो जिरायना दं आरो एडभान्स फैनानै थानो मोजां थानो भिउफोरा माबायदि बरिया आरैजा दंबावोसो जिरायना दं नै नायग्राफोरा हाबबोगासिनो दं टिकेट काउन्टारा नै लोगोफोर बेयाव दंसो टिकेट लागासिनो दं काउन्टाराव जों गाखोजोब्बाय नै गाखोफैबाय सायाव नायनो फैलायबाय लोगोफोर दं जाबाय जों लोगोफोर आराम ना फैबाय आरोना बिराद जों सिङाव नै लोगोफोर दा फार्स्ट हाबदों जोङो थादों होनबा नोंसोर सानै थादों बेयाव साथाम जिरायसिगोन आं थांसै बेयाव दे आं थांसै थाबाय जिरायबाय जों लोगोफोर एबार नायलायनोसै गादार 2 नोंथांमोना जाय नायदों नुखांबाय आरोना जाय नायदों बिसोर कमेन्ट्स होबानो जाबाय लोगोफोर माबायदि भिडिअआ लोगोफोर जों दायो फिल्म नायनानै फैबाय आरोना दाबांथ' ओमफ्राय दायो बेयाव जाबाय जोङो ओंखाम उखैनानै जाबाय मोजां बेयाव दंफैयो आरो दा बेयाव फैनानै जानो हागोन ओमफ्राय आदाबो दं जाखांबाय जोङो जिरायबाय जाखांनानै ओमफ्राय थांनो ओंखारबाय आरो लोगोफोरा आंनि ब्लगखौ नायनानै बोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट आरो लाइक आरो शेयार खालामनो दाबाव ना